Sanja jorao nogo satrai sogui bazar thang tongui sani dukpati pai nogo hor nangma bai nogni jotto mane khini mairok hamui thapla jamani koktoma patimung wngkha ambasa kumardon parani takok chitramon tiprani nog o nog khama bai takok chitramon tipra busa khorokbrui no tui tongna nog kri wngma bai belai jingjalok klaikha naini ri chini mangplio. Musuh, na musuh ya. Miago to shonibarni सान आं बाजाराव थाङा जों गायनायनि दुइ जनाना बाजार थाङा बे बाजार थांनो परे सारिगाव बाजारनि फैया फैबाय फैखाय बाजारनि फैयो माइ मुदाव संलायो दय हरथलायो माइ दय जालायो ओमफ्राय काइसा मानि मामैयानो बाबाय पारागासिनो ओमफ्राय पारा काइसा दुकान दङ ओमफ्राय अमानायनो लाना हिंखांनानै ओमफ्राय जेराव बुखुनो दुइ जना दङ जेराव ओमफ्राय जेराव माने माथाय खुमथानि माथाय माइरं थानाय जाखांनायो माने साताराय सप्तानि दुपाति सप्ता साताराय सप्ता मुमखाय सप्ता मुमनि हर कालाय खामखाहि जाना आसा आं कासा खायले कुनो बरो उकेव मुसखाया कुनो माइ सन्देह मुलुर करे कुनो मुसखरै माने सुदु अजेरक माने ओ साताराय समनि बिसिंग मुम बाजं माने बिसिंग मुनो मुंबायनो खामखाना हायाखै माने आं सन्देह आरो हिंगे नों ताबो जे मियारग अमाहिके गतना ओंखाय नग फायार सार्भिस रंग नग सादे सागा ना फुनर खायजाक दय फायार सार्भिस खायजाक गाय ओंगो ने अफिसआव बो ने तहसिल अफिसआव जतो साखनदार डाइरेक्ट सरो बाव फायनाय फैनाय हिसाबाव फैनाय जतो नि सादा ओमफ्राय एक्चुअली इनो ओंगो नि पारने करनि केम दायो ओंखाय सामानि ओंखाय दै फुलुंगो ओनि यागो बन बन्द खागा ओरैका सादि ओंगा फायार सार्भिस रंग मिया सफैया गाड़ी गजा ओंखाय फैमिया खाना फुलुंगो फैसिनाय हिनिगो ओंगा अजों SDM BDO अमाहाय रग नग थांनानै बा सानानै अमाहायके रग बाखारग देसं आंथ' सङैनो दङ माने आंथ' दागा आं आंनि कलेजनि फरायखांखौ माने अफिसावथ' आं नायफारनाय आं सानाय दङ माथो थानाय इंलिस गायसा परिमान सत्र'सि माखायखाय नांगौ सलायफारनाय ओंखाय नों दा निजा के क्षतिपूरण अंखा नि तो न खुंचानि जतो कागज पत्र न खामबाय थाना ओंखाय नों अबनो हास्ते हापांनि दायो नों ता सानानि मुसुक बा ता बिनानि मुसुक ता सागो साया ता खैथै माने कारण अंखा बो माने आनो माने मायानो माने माया नांगौ खामसु जांगौ बा दानो जेराव माने आं मांखायबा दखनि मांखायबा खामबा ता आरो माने नग्रक मानि मुसुक नग्रक माना